हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ माय पवतर टेक चेनेलनि गेजेरजों बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे स्पेशल भिडिअ लाबोनाय जादों। बे भिडिअआ जादों मोनसे कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोना फ्रियावनो अनलाइन डाउनलड खालामनानै लानो हागोन। बे भिडिअआव फ्रियावनो कम्पिउटार सार्टिफिकेट दिहुननानै लानायनि जागोन लोगोफोर। फ्रियावनो इजिलि कम्पिउटार सार्टिफिकेट दिहुननानै लानो हागोन। सार्टिफिकेटआ अरिजिनेलि लोगोफोर, बियो फेक नङा, रियेलि नोंथांमोना बेखौ इउज खालामनो हागोन आरो खामानि होगोन। आथिखालाव कम्पिउटार सार्टिफिकेटआ कम्पालसारि नांखागौ, ओरैनोबाबो नांखागौ। जों अनेक खामानियाव बाहायनो नांगौ। स्टेटनि जब, जोङो सेन्ट्रेलनि जब, गासैयावबो कम्पालसारि थायोब्ला जोंनो मोजां जायो एबा सुबिदा जायो। 3 मान्थ्सनि जागोन लोगोफोर। NSDC स्किल्स इन्डिया होननाय मोनसे माबानिफ्राय मोनगोन जोङो, नेशनेल स्किल्स डेभेलपमेन्ट कर्प'रेसन होननायनिफ्राय। बेयाव फ्रियावनो सार्टिफिकेटबो मोनो रेजिस्टार खालामनानै लायोबा, आरो नोंथांमोना अनलाइन कर्सबो खालामनो हायो। गोबां रोखोमनि कर्स दं बेयाव, इलेक्ट्रिकेल हार्डवेयर आरो अनेक दङ बेवहाय। जोङो नोंथांमोना NSDC होननाय मोनसे माबायाव वेबसाइटआव थांबानो, अफिसियेल वेबाव थांबानो नोंथांमोना बिनि डिटेल्सखौ गासिबो मोनथिजोबगोन आरो मोनजोबगोन। नोंथांमोना फरायनानैबो नायनो हागोन। अब्ला थुदो जों स्टेप बाय स्टेप जोङो एप्लाइ खालामनानै नायनोसै। जायखिजाया जोङो मोनसे ब्राउजारखौ अपेन खालामदो। बिनि उनाव जोङो स्किल इन्डिया क्लिक खालामनानै हो। स्किल इन्डिया बाव क्लिक खालाम। बेनि उनाव जोङो बेबादि इन्टारफेस मोनगोन। बेवहाय स्किल इन्डिया बे लिंकआव थुनानै हो। जोङो साइटखौ गासिबो मोजाङै गासिबो अपसनफोरखौ नुनायनि थाखाय जोङो डेस्कटपआव क्लिक खालामनानै लाग्रो। बेनि उनाव जों बेबादि इन्टारफेस मोनगोन। नैबे आगदाथिं राइट कर्नाराव सार्च बाटननि खाथियाव 3 लाइन्स दं, बेयाव थुनानै हो। बेयाव थुयोब्ला जोङो बाव मोनगोन साइन इन आरो साइन आप। जोङो साइन इनआव थुनानै होदो। बेनि उनाव जों बेबादि इन्टारफेस मोनगोन। जोङो जुदि गोदानब्ला नैबे साइन आप एस निउ इउजार बेवहाय थुनानै होदो, आरो जुदि नोंथाङा रेजिस्टार जाखानायब्ला नैबे इमेल आइडि एबा मबाइल नाम्बार मोनसे आरो पासवार्ड मा होदोंमोन बेखौ होनानै नोंथाङा लगइन खालामनो हागोन। बिनि उनाव एप्लाइ खालामनो हागोन जुदि रेजिस्टार जाखाबायब्ला। गोदान खालामनोसै जुदि रेजिस्टार गैयिनि थाखायब्ला साइन आप एस निउ इउजाराव थुनानै हो। बेनि उनाव जोङो बेबादि इन्टारफेस मोनगोन। बेवहाय नोंथाङा फारि फारि गासिबखौबो फिलआप खालामजोबदो। बेवहाय नेम दं, लास्ट नेम एबा मिडिल नेमथ' गैया, लास्ट नेम, मबाइल नाम्बार, डेट अफ बार्थ, पासवार्ड खालामनांगोन, जेन्डार, इमेल आइडि, स्टेट बेखौ सेलेक्ट खालामदो फारि फारि। बेनि उनाव नायलांबाय थादो नोंथांमोना। स्टेट जोंना आसाम, जेन्डार क्लिक खालामदो, मबाइल नाम्बार, बेनि उनाव डेट अफ बार्थ, दायो बेयाव फिलआप खालामखांबाय। इयार अफ बार्थसो, जोनोमनि मायथाइल', बेवहाय जेबो डेट मान होनो नांलाया। दानिया जोङो बेवहाय पासवार्ड खालामनानै लादो। पासवार्डआ ओरैबायदि जानांगोन, फार्स्ट स्पेलिंआ केपिटेल लेटार जानांगोन। गासै 8निफ्राय 12थासिम जों केरेक्टार सोनो हागोन। बेवहाय मोनसे स्पेसियेल केरेक्टार आरो नाम्बार्स थानो नांगोन पासवार्डआ। पासवार्डखौ बेवहाय जा होदों बेखौबो रि-इन्टारावबो बे एखेखौनो होनो नांगोन। दानिया नायदो, जोंहा दंबावो बे पेजआवनो जोङो मबाइल नाम्बार आरो नैबे इमेल आइडिखौ जों मोननैखौबो भेरिफाइड खालामनानै लानांगौ। जोङो OTP मोनगोन, नायदो OTP फैगोन। OTP फैबाय। जोङो बेबायदि एन्ट्रि खालामनानै भेरिफाइड खालामदो। भेरिफाइड जाबाय।
बिनि उनाव जोंहा इमेल दंबावो भेरिफाइड खालामदो। जोङो बेबायदि भेरिफाइड खालामदो। बेबायदि गोथां गाबनि भेरिफाइड जागोन। जुदि बिदि जायाखैब्ला जानाय नङा नोंथांनिया। बिनि उनाव एक्सेप्ट टार्म्स एन्ड कन्डिशन अफ NSDC निफ्राय क्लिक खालामनानै हो नोंथाङा। दानिया जोङो बेबादि इन्टारफेस फैबाय। बेहाय गोलाव डिसक्लेमार दङ। बिनि गाहायाव जोङो एक्सेप्ट एन्ड साबमिट बेहाय थुनानै होदो। जोङो बेबादि इन्टारफेस फैबाय। दानिया जोङो नुनो मोनबाय दि गोजौआव रेजिस्टार साक्सेसफुली प्लिज इन्टार इउर लगइन डिटेल्स टु साइन इन। बेवहाय जों नायोब्ला जों नुनो मोनबाय जोङो रेजिस्टार अलरेडि जाबाय। बेनि उनाव नोंथाङा लगइन खालामदो मबाइल नाम्बार एबा इमेल नाम्बारखौ होनानै। बेवहाय नुदों आइ एम नट ए रबट बेवहाय क्लिक खालामनानै हो। बिनि उनाव नोंथाङा लगइन खालामदो। जोङो बेबादि इन्टारफेस फैगोन। बेवहाय जोङो डमेस्टिक डाटा एन्ट्रि अपारेटर हिन्दीयाव खालामो ना डमेस्टिक डाटा एन्ट्रि अपारेटर इंलिसाव खालामो नोंथाङा जायखिजाया जोङो नैबे इंलिसाव खालामसै डमेस्टिक डाटा एन्ट्रि अपारेटर इंलिसाव। बिनि उनाव जोङो बेबादि इन्टारफेस फैगोन। बेबायदि इन्टारफेस फैयोबा नोंथाङा गोजौआव नारखोदो। नारखोनानै इनरल नाउ दङ बेहाय थुनानै हो। दानिया जों गोजौआव मा होनदों इउ विल नाउ बी डाइरेक्टेड टु नलेज पार्टनार्स पर्टेल। अके खालामनानै होदो नोंथाङा। जोङो दानिया बेबादि इन्टारफेस फैबाय। दानिया बेहाय मोनफ्रोमावबो नोंथाङा क्लिक खालामनानै हो। टिक मार्क खालाम मोनफ्रोमावबो। दानिया गाहायाव फैदो। जोङो बेवहाय DEO फाइनेल एसेसमेन्ट दं। बेहाय बे स्कुवेर क'डआव थुनो नाङा। जोङो DEO फाइनेल एसेसमेन्टआवनो थुनानै होगोन। बेनि उनाव जोङो इन्टाराव थुनानै हो। इन्टाराव थुयोबा जों बेबादि इन्टारफेस फैगोन। बेवहाय जोङो एसेसमेन्ट इंलिश DEO बेहाय गेजेर प्ले बाटन नुदों बेहाय थुनानै हो नोंथाङा। दानिया बेहाय माखासे कुइसन्सफोर फैगोन। बिनि जोङो एन्सार होनो नांगौ। जायखिजाया जों एन्सारफोरखौ मोनथामसोसिम जोङो होयोब्लानो जागोन। बिनि उनाव जों बेक थांफिननो हायो। जोङो क्लिक खालामबाय मोनसे। कारेक्ट कन्टिनिउ थुनानै हो। दानिया सेकेन्ड कुइसन फैबाय। बेवहाय इन्टार मा होनदों टु मेनटेन कारेक्ट क्वालिटि स्टेन्डार्ड ए डाटा एन्ट्रि अपारेटर शुड टु नाम्बारखौ होनोसै। एन्सारा कारेक्ट जाबाय। जोङो कन्टिनिउआव थुनानै हो। बेनि उनाव 3 नाम्बार कुइसन्स फैदों। बेवहाय 1 नाम्बारखौ होनोसै। नोंथांनिया एन्सारा जुदि मिस्टेकफोर जायोबाबो जेबो नङा। जों क्लिक खालामनानै थांबाय थानो हायो। इनकारेक्ट जादों। 4 नाम्बार कुइसन्स which database system should be used for home or small office use। जोङो बेवहाय माइक्र' एक्सेसखौ होदो। कारेक्ट एन्सार। जों कन्टिनिउआव थांदो। दानिया 5 नाम्बार कुइसन रिलेशन डाटाबेस मेनेजमेन्ट सिस्टेम व्हाट इज द फुल फर्म अफ RDMBS रिलेशन्स डाटाबेस मेनेजमेन्ट सिस्टेम बेयाव थुनानै होदो।
इनकारेक्ट जोङो इनकारेक्टबाबो जेबो नङा कन्टिनिउ थां जोङो दानिया बेक खालामदो बेक खालामनो हायो गाहायाव उनाव बेक खालामनानै जोङो गाहायाव पेजआव नायफिनदो जोङो नै DEO फाइनेल एसेसमेन्टआव जोंहा क्लिक फैबाय टिक मार्क जाफैबाय दानिया सार्टिफिकेटआव नोंथाङा थुनानै होदो दानिया भिउ सार्टिफिकेट दं बेयाव नोंथाङा थुनानै होदो फाइनेलि जोङो सार्टिफिकेटखौ मोननो हाबाय नोंथाङा डाउनलड खालामनानै नायदो जास्ट 3-4 सेकेन्डसो नोंथाङा नेनांगोन नुनो मोनबाय जोङो सार्टिफिकेटआ जोंनो डाउनलड खालामनानै लानो हानाय जाबाय नोंथाङा बेखौ हार्ड कपि एबा फट' पेपारफ्राव प्रिन्ट आउट खालामनानै लानो हागोन बेनो नोंथाङा इउसफुल नोंथांनि थाखाय स्किल्स ट्रेनार बियो डिप्ल'मा जागोन थेंक इउ लोगोफोर बाय बाय उननि भिडिअ'आव नोंथांमोना लोगो मोनगोन भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालाम